गोसोआव लाखि, दिनै आं गाबदों, सानसे नोंबो गाबनांगोन। सानसे नोंबो मोदै हुगारनांगोन। आंनि थाखाय नङाब्लाबो गुबुननि थाखायथ' गाबगोन। गोसोआव लाखि नों, गोबां मानसि दङ जेब्ला सेराव थायो अब्ला बेखौ जेबो उदिस लाया, बेखौ जेबो गोनांथि साना। आरो जेब्ला बै मानसियानो गोजान जायो, बै मानसियानो गोजानाव थाङो, अब्लासो बेखौ नागिरफिनो, अब्लासो गावनि गोनांथिखौ बुजिफिनो। जिंगा दासि नोङो, गोजान जागोन आं नोंनिफ्राय, नाथाय नों गोसोआव लाखि, सानसे नों आंखौ नागिरफिनगोन। सानसे नों आंनि थाखाय गाबनांगोन। सानसे नों आंनिनो थाखाय मोदै हुगारनांगोन।